गुर मेथाइजों साहा लोंनो जोंहा लाल साहा। Hi everyone, welcome to the new vlog. खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान ब्लगाव बरायबाय। Happy New Year friends. बयनिबो 2025 इयार्सआ मोजां लाबोथों आं बेखौनो इसोरनिसिमबो आरज खालामबाय। ओमफ्राय नै दिनै फुङाव जोंहा आइजों आंजों साहा लोंबाय, बेबो लाल साहासो गुर मेथाइजों नुखाबाय। ओमफ्राय दिनै मा जायो मा खालामनाय जायो नोंथांमोना नायलांगोन। नै बोरमाया जाहा साहा लोंखांनायखौनो सुनो नागिरबाय, आङो बेयाव सोना लाबाय। बे सुहैसिगौमोनदां। लोगोफोर न' खाथियाव गाइखेर खिथानो थांनो नागिरदों आङो। ब्लगखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयारजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदे लोगोफोर। आङो जोंनि हाखरखौ नायनो थांनो नागिरदों, माने जाहा दिनैयाव ना हमगोन ओइनि दाउआ। लोगोफोर ओमफ्राय जोंनिथिं मेसें बोथोराव बेबायदिनो दैया रानबाय थायो आरो, ओमफ्राय लायनासो नांगौ आरो, लायनानै दंग'आव लायनानै ओमफ्राय हाखरफोराव सोना लानो गोनां जायो आरो। ओमफ्राय दायोथ' दैया रानजोब्बाय नालाय, ओमफ्राय ना दोङोमोन, नाखौनो दाउआ लांजोब्बाय। दा दिनै हमनोसै बेखौनो। जोंहा ना हमगोन बेखौनो नायफैदोंमोन आं। हाय एभ्रिवान, नै दिनै माने जोंहा बे हाखराव ना हमगोन आरो, दैया रानजोब्बाय। बेनिफ्राय जोंनिथिंथ' दै गैया नालाय, ओंखायनो आङो नै बाल्थिं लाबोखाबाय, दायो दै जमायना दोनहैखानोसै आरो खावनानै न'आव बायदिसिना खामानिफोराव नांगौ जागोन ना, बेनिखायनो। ओमफ्राय दाना ना हमनोसै। नैहाय लोगोफोर बाल्थिं लालायलायनानै आङो दै रोगागासिनो, माने दायो ना हमनो नागिरदों जोंहा हाखराव। ओमफ्राय दैया रानजोब्बाय नालाय, ओंखायनो ओमफ्राय दैखौ नांगौ जागोन नालाय, जोंनिया दै गैया, बेखायनो दै रोगाग्रानानै जमायग्रोना लाखादो आरो। नै बाल्थिं लाखाबाय, दै रोगागासिनो आं दा हाखराव सायहाथार। ओमफ्राय दायो सान्दुं नांबाथाय नाखौ हमनोसै आरो। ओमफ्राय गोजाम बोसोरखौ बिदिनो बिदाय होनोसै आरो हाखरनि ना जानानै। नै नाखौ दाउआ लांदो, दाउआबो हनै जोंहा ना बोननो नागिरबाय, नै जे लाखाबाय दै रानजोबनायाव। ना लाबोखांबाय नैलाय। लोगोफोर ना हमनायखौ माने देखायबाय थानो हायासै, मानो होनबा आंनो हमगोन नालाय, ओमफ्राय मबाइल लाग्रा रावबो गैयामोन। ओमफ्राय लोगोफोर नैबे मा होनो बेदर हांग्रा मेचिननो आरो, ओमफ्राय आंबो नुफेराखैमोन, दिनैसो नुफेरबाय आङो। ओमफ्राय जोंहा ओइ रिलेटिभ सासे दादा आरो, बियो बायनानै माने अनलाइन खालामना हरदो बेंगलरनिफ्राय। ओमफ्राय दा बेखौनो फिटिं खालामबाय थादोंमोन, ओमफ्राय आंबो थांदोंमोन नालाय, बेखौ नायनानै आङो भिडिअ खालामबाय आरो। ओमफ्राय दानफ्लेनानै रुटियाव होनानै रल बनायनांगौ। यूट्यूब में देखे थे भी नहीं ऐसे तोर बेटी फोटो उठाते हैं देखा बोले सावित्री बेदर सावना जानाय जोङो आलु बागाना लावाबो गैथारा थगायसो दे मौ गायनाय लावखौलाय इमान गोरान जिबायदि गोराननियावलाय मा लाव जानो दे आलुआसो जि मोजां जासोदों। ओमफ्राय अबेलाय मा बुस्थु आरोलाय मोनलै गोथारा थैलांजोब्बाय। दै होनांगोनदां इफोराव ने नामा रोगाना होनांगौ गासैलाय। आलुआलाय मोजां जादोंना रोगाबाय थानोलै दैखौलाय बेखौलाय पाइप थानो मोननांगौ, पाइपबासो होनो हागोन गेजेराव। हाय एभ्रिवान, वेलकाम टु द निउ ब्लग। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे ब्लगाव बरायबाय। ओमफ्राय हेपि निउ इयार लोगोफोर। आंहा नै न'आव ना हमखांबाय माखांबाय, दायो देलायलायनानै दायो नै आङो डिमाकुसियाव थांनो ओंखारबाय, जेराव जानो थांगासिनो जोंहा जानुवारिनि 9, 10, 11, 12आव मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा। ओमफ्राय बिनिनो माबायदि साजायदों, ओमफ्राय ओरैनो मानसिफोरखौ थांबाय थानाय माने नुदों नालाय, ओमफ्राय आंहाबो लोगोफोरा लिंहरनायखाय दिनै नायनो थांनो होनना ओंखारबाय आरो। ओमफ्राय लोगोफोर जुदि हायोबा आं देखायनो नाजागोन, ओमफ्राय नायलांबाय थानो दे लोगोफोर। जथुम्माया माने जानो थांगासिनो नालाय, ओमफ्राय बेखौ माने लोगोफोरा नायनो लिंहरदो आरो न' थांखायाखैमोन बे, आंबो थांनो नागिरबाय आरो दा। ओमफ्राय आखाइयाव खानाय खानो लबर खाना लाखाबाय। ओमफ्राय आं थांग्रोना लानोसै होनबा, ओमफ्राय लोगोफोरखौबो गोबाव जाबायमोन नालाय लोगो मोनाखै, बेखायनो लोगो हमनो होननानै लिंहरनायखाय थांसै आरो आं ससे मोनफैखाबायनो, ओमफ्राय इन्ट्र'खौ होग्रोना लानो होननानै भिडिअखौ बानायग्रोनाय जाबाय आरो। होमबा लोगोफोर नायलांबाय थादो। लोगोफोर नै दा जोङो साहित्य सभा जागोन जायगायाव मोनफैबायानो, ओमफ्राय जोङो एसे नायना लानोसै आरो, नङाबा सभा जागोनाव फैयोबाथाय आन्दायगोन नालाय, बेखायनो
ओमफ्राय जोंनि डिमाकुसि आनसलिकनि सिङाव थानाय गासै गामिनिफ्रायनो माने गासिबो रायजोफोरा खामानि मावनो फैगासिनो आरो ओमफ्राय दिनैबो जों थांगासिनो थांनाय खालिबो खामानि मावबायनो थादोंमोन मानसिफोरा ओमफ्राय बिदिनो प्राय जोबफ्रामजोब्बायानो बारा गैखाला आरो दिनाबो बारा गैखालाना जाथारसिगोन ओमफ्राय एसां गिदिर जागायाव बेला मोनसे दसेल' थांनायाव मा गिदिंजोबनो मोननो दे ओमफ्राय जों गिदिंजोबनोनो हायासै आरो ओमफ्राय खावसेल'सो जोङो एक्जिबिसनावल'सो थांना फैबाय आरो बर' न'खरावल'सो ओमफ्राय माबायदि खालामदो नायलांबाय थादो माबायावलै प्रग्राम जानायाव आन्दायमारगोन साननानै फायग्रोनाय बायदि मोनना लामारबाय ने नायनो होननानै फैखादो जों अबेयावबा खामानि सोलिगासिनो थलाय इखौ नायनो थांदोंलाय नैबे एक्जिबिसन मबेयाव इ बर' न'खर नङा बर' न'खरा एक्जिबिसनावसो थायोना देनां प्रग्रामाव गोमाबा निजराखौ नायगिरफैनांगोन मा इथि नङा होमबा इथि न'खरा ओंखायनोथ' इयाव ओंखायनोथ' नैबे एक्जिबिसन नालाय एक्जिबिसन मिथिया दखाना फैगोन ना ने नैयाव 20 थाखा मोनदो दिनै लास्ट डिसेम्बरनि दा जागोन ने दा साना जागोन दे ओइनि माइबो सोबफायदो बिसोरो माखो निफोरखो इफोर नोंनि मबाइलाव आब'आफोरनि आब'आ जा क'क्राझारनि आब'आनो आन्दायगोन ना बेरायनोसो लाबोदों थाबायनो निजोरा आब' नायनो आंखौ बोरै नुदों बिराद मोजां क'क्राझारनि नुखादो निजोरा नैलाय टाउननि ना जों आरो गामिनिनिफ्राय दख'ना गानदों ने टाउननि मानसि दख'ना गाननाय गामियारि ना जोङो लोगोफोर जों दायो नै बर' न'खराव सफैबायानो ओमफ्राय जि मोजां साजायदो मालाय नै गेटनिफ्राय हाबजेननायनिफ्रायनो फारनैथिंबो साइडथिं माने बिबार गायजोबना होदो ओमफ्राय न'खरफोरखौथ' नायलाय जोंनि रियेल बर' न'खर बानायखादो ओमफ्राय नै बिथिंबो डास्टबिन होरि दोनग्रा ओमफ्राय जोंनि बर'फोरनाव बेबायदि लांदां न' थाखायोना ओमफ्राय नैलाय हिसानसालि बेथ' कम्पालसरिखा थाखायो बर'फोरनाव ओमफ्राय नायबाय बिराद मोजां नांदों खिन्थु बर' न'खरखौ ओमफ्राय न'फोरखौबो नाय मोनसेल'सो साननाय फैदो बेखौ नायनायनि उनाव जे बेखौ एसे मोजां बानायनायनि उनाव ओमफ्राय माबायदि सेफायगोन ना बनायग्राफोरासो मिथिसिगोन आरो बिसोर दुखु मोनसिगोन आंहा बर' न'खरावसो फैनानै जि मोजांनो बायदिसिना बुंनानै भिडिअ बानायलायदोंमोन ओमफ्राय मालाय नै डेक'रेसन खालामग्राफोरा जि मिउजिक दामगासिनोमोन ओमफ्राय आङो मिउजिकखौ म्युट खालामनानै आङो भइस डाबिंसो होनो गोनां जाबाय आरोना बर' न'खरखौ नायनानै माबायदि मोनखो होननानै आङो जोंहा नै अनसुमै बिथांखौ सोंबाय थादोंमोन आरो ओमफ्राय नायनानै मोजां मोनदो थालांनो लुगैदों होनगासिनोमोन ओमफ्राय आङो नै निजोराखौ सोंबाय मालाय पस्ट मोजां पस्टसो होबाय आरो ओमफ्राय मिउजिक सोलिबाय थादोंमोन ना बेखायनो म्युट खालामनांबाय नैबे जाबाय दाउ थाग्रा न' जाहैगोन आरो ओमफ्राय ओइ बे साहानि इसिं न' बिथिं थानाय न' खोलाहाथिं मिसान न' बबे बे इसिं न' र' खोलाय इसिं इयाव मायबा दोङोनो लासै खोंना माथिं गालाय ए रुम मोनो आय बिखा क्लाब मोनो आय बिखा क्लाब मोनलायलायनाय आं हाबना नायनो र' आयौ नै ओइ फैनाय नुबाय माबायाव दोनगोन ना बिखौ इयाव ने एक्जिबिसन ओइ दुब्लिफोरावलै आया दख'ना गानहोसोबाय नै बर' सेंग्रा साबे 50,000 लानायनि खोथा दं सासे नायगिरलाय नैलायनिखौनो नै आया ओइयाव दुब्लिफोराव हैयो दोनहैगोन हा ए दे होमबालाय जोंना सराइघाट दलङा निजोरा हाग्रामा ब्रिड्जआव गाखोनो मोनलायलायगोन दा निजोराया नांगौ जायो इसोर नङाबा जोंनिया प्रग्रामानो स्टार्ट जायाबा
बिसोरदोसो जाफायदां बिसोरो बनायनानै खायसो जोंनिया नैबे अपेन हाउस बयनिबो थाखाय गाखोनो निज्रा गाखोनोबो फै जोंथिं बेयाव हाबग्रा ना गैला लोगोफोर भिडिअखौ जोबजाबसिनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगाव बाय